आंनि साननायाव आननेसेसारि जितु जों दिनैनि समावहाय रायजोफोरनि खुगा खुगा खोनानो मोन्दों दायखौ जाबसिनाब्लाबो रायजोफोरा नुनायखौ बुंदों दा बेवहाय सोरबा पार्टियाबो बुंफादेरदोंब्ला बेजों नोंथांमोना नांलायदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया दा जाय हस्पिटालखौ नोंथाङा रिनोभेसन खालामदों होनदों खुलुमबाय एलएसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो गोबाव समनि उनावहाय दिनै खनसे नोंथांमोननि सेरावहाय आपडेट लाबोनो होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दा आपडेटआ ओरैबायदि फैदों जिहेतु बिसायख'थिनि खाथि सफैबाय दा बयबो गाव गावनि पइन्ट अफ भिउफोरखौहाय शेयार खालामदों दा सोर साबेसेनि खोथाखौहाय नंगौ होननानै जोङो गनायनो बा सोरनिया सैथो सोरनिया नंखाय सोर थार बिजिरदों सोर नंखाय बिजिरदों दा खोथाखौ बुङोब्ला गोबां खोथा दङ नाथाय बेनि गेजेराव मोजाङा मा गाज्रिया मा बेखौबो जोङो नायबिजिरनांगोन दा नैबे भिडिअनि गेजेरजों आं सानबा सिगां मोनसे जोंहा मानव गेदेर बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि जे बेरेखा दोलो बा बेरेखा हान्जानि माखासे सोलिफुबाय थानाय सरकारनि फारसे बायदिसिना दाय जाबसिननायनि फारसे बिथाङा खेंफोरथि होदों दा बेसेबां सैथो बेसेबां नंखाय आं नैबेनि सोमोन्दै फंनैसो नोंथांमोननो जोबथारनायावहाय होनलांगोन আমাৰ বহুতখিনি ব্লেম আমাৰ চৰকাৰৰ ওপৰত আৰু আমাৰ ওপৰত অপজিশ্যনৰ পৰা আমাক সঘনে জাপি দিয়া হৈছে আৰু পাব্লিকক মিছলিড কৰাৰ কাৰণে ভোটৰ স্বাৰ্থত নোহোৱা কিছুমান কথাবিলাক ক'ব বিচাৰিছে আগৰ চৰকাৰৰ সময়ত আছিলে গান কালচাৰ কিলিং আৰু ভাইলেন্স আজিৰ চৰকাৰত আছে পিচ হিলিং ট্ৰেন্সফৰ্মেশ্যন আৰু ডেভেলপমেণ্ট আজিৰ চৰকাৰৰ সময়ত আগৰ চৰকাৰ আছিলে ঘৃণা মানুহৰ মাজত মিছা কথা কৈ ফলছ কথা কৈ মিছা এটা প্ৰপগেণ্ডা কৈ মানুহৰ মাজত ঘৃণা সৃষ্টি কৰা আজিৰ চৰকাৰৰ সময়টো হৈছে কো এক্সিষ্ট আমি একেলগে বসবাস কৰা সন্মানে পিপলছ হেভ হোপ এণ্ড ৰেজিলেন্স আমি একেলগে আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে আমি আজিৰ চৰকাৰে কাম কৰিছে আগৰ চৰকাৰত লেক অফ ক্লিয়াৰ ভিজন এণ্ড প্লেনিং আগৰ চৰকাৰৰ কোনো 17 বছৰৰ তেখেতসকলৰ ইচি মিটিংবিলাকৰ মই ফাইলবিলাক চালোঁ এওপি বিলাক চালোঁ তাত কোনো ভিজন আৰু প্লেনিঙৰ কথা নাছিলে খালি বছৰৰ পইচাটো খৰচ কৰিব লাগে এই পইচাটো কেনেকৈ খৰচ কৰি খাব লাগে আধা মানে নিজৰ কাৰণে কৰিব লাগে এইটো মাথা মাৰিছিলে आरो दिपेन बर' आदाया गोदान हान्जा दानायनि फारसे जोंनि जे खौसेथिनि सिमां बा हास्थायनाय बियो माने मोजां जानाय नङा बा मोजां लैखोन नङा लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों जे दिनैनि समावहाय गोजोन जोंनि गेजेरावहाय फैबाय बे गोजोनखौहाय बोरै बाहाल लाखिनांगौ बेनि सोमोन्दैबो बिथाङा बुंदों बे पइन्टआवहाय आंहा बुंनांगौ एख' गैया नाथाय मोनसे बिराद फिसा माइनर इस्यु नोंथांमोना मा सानो जोंनि गेजेरावहाय गोदान हान्जा दादों नंगौ जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जादों नंगौ जोंनि गेजेराव पलिटिकेलि जोङो बिराद हांगार जानानै दङ जोंनि जाथिनि गेजेरावहाय जितु बे प्रेक्टिसा जोङो हयथ' भारत देशा उदां जानाया गोबां बोसोर जाबाय इभेन मा होनो सिलभार माबा जालांबाय डायमन्ड जुबली नाथाय जोङो पलिटिकेलि माखासे राइट्सफोरखौ एन्जय खालामनो हादोंमोन जेब्ला जोंनि काउन्सिला क्रिएट जादोंमोन दा बै समनिफ्राय लानानै जोंनि गेजेरावहाय बिदिनो माब्लाबा समावहाय मोनसे माब्लाबा समाव मोननै दिनैनि समावहाय मोनथाम बेफोरबायदि हान्जा दादों बायलांदों दादों आरो बायलांदों सोरबा बायदिया मोनसे समाव हान्जा मोननै नांगौ मानो मोनसेल' जाबाय थादों बेफोरबायदिबो बुंसोलायदोंमोन दिनै जेब्ला मोनसेल' दङमोन मोननै दाबाय बिथांमोना बुंबाय जे दिनैनि समावहाय गणतान्त्रिक देशआवहाय बयहाबो अधिकार दङ बयहाबो मोन्थाय दङ होननानै बिथांमोना बुंबाय फैयै नैबे पर्यायाव सफैबाय दिनै मोनथाम हान्जा दाबाय दा बेवहाय बायदिसिना खोथा बुंसोलायदों दा माबे मोजां माबे गाज्रि आं बेखौबो बुंनो सानाखै आंनि गोसोआव बेबायदि साननाय फैदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों नोंथांमोना मा सानो दिनै पइन्टआ बेनो दिनै जाय व्यक्तिफोरा मोनसेल' हान्जा थानाय समावहाय मोजाङै सिबिनो रोङासै मोजां आदर्शजों लांनो रोङासै
सहाय सहयोग खालामलायनानै अनलायनायनि गेजेरजोंहाय रानलायनानै जानो रोङासै बा सोरखौबा बांद्राय जाद्रायनाय नुनानै मेगन सानाय दिनै 12 बोसोर जायाखै दिनै मोनसेनि उनाव मोननै दिनै मोनथाम जाफैनाया 5 बोसोरनि गेजेरावनो जों दिनै समावहाय मोनथाम पलिटिकल हान्जा जोंनि गेजेरावनो नुबाय आरो बाखि आलादा स्टेटनि पार्टिफोर सेन्ट्रेल पार्टिफोरखौथ' बादान दोनदों दा माबे मोजां माबे गाज्रि बेखौहाय एसामिस रावजों फोलानानै बुंनांगौनि गोनांथि दं नामा रायजोफोर दा बुजायनांगौ बा बुजिनांगौबा जोंनि बर' हारिनि गेजेराव बा जोंनि गेजेरावसो नाथाय गुबुन भाषाजोंहाय कमन मोनसे लेंगुवेजजों बोलानानै होबाय थानानैहाय सोरनोथो आरो फोरोंबावनो नागिरदों बै मा होनो बेखौ आयदाफोरखौहाय दा जियानो हक बेनिफ्राय गोबाव सम भिडिअ होयैया बेनो जे बबे मोनसे आपडेट्सखौ लाबोनो सोरनि खोथा बुंनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सोर मोजां बुंदों सोर गोदै बुंदों सोर गोखा बुंदों बयबो एखे नै बोथोरा एसे स्रां जानायखाय गोसोखौ एसे स्रां मोनखांनानै दिनै नैबे भिडिअखौ नोंथांमोनजों मोनाबिलिनि समाव लानानै फैदों दा जोबथारनायावहाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जे बेरेखा हान्जानि दाय जाबसिननायनि फारसे बिथाङा खेंफोरथि होनायनि फंनैसो बाथ्रा बुंनो गोनाङा बेनो थांनाय जितु 17 बोसोरनि सरखार समावहाय बिथाङा बुंदों जे खुनु मोनसे फाइल प्रपार गैयामोन मा मिशन मा प्लानिं लादों बेफोरनि खुनु प्रपार रेकर्डस गैयानो थेवब्लाबो आं बुंनो सानो हाइलाइट खालामाखैब्लाबो जानांगौखिनिया जालांबाय जायनि फिथाइखौ जों दिनै मोनजादों बा जे गादियाव नोंथाङा जदों बेबो 17 बोसोरनि दान आं बेखौ बारम्बार बुंबाय दिनै बिथाङा गोबां खामानि मावबाय होननानै बुंदों क्लियार भिजन क्लियार मिशन लानानै खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा गावखौ बुंना लादों बा बाख्नायदों नाथाय दिनै मावदोंसो मावदों दिनै जों नुदों क्लियार भिजन माबोरैहाय नुदों गोबां पस्टारिं बेनारिं एडभार्टाइजमेन्ट गोबां प्रग्राम श'सफोर अर्गेनाइज खालामो हस्ट खालामो आननेसेसारि आंनि साननायाव आननेसेसारि जितु जों दिनैनि समावहाय रायजोफोरनि खुगा खुगा खोनानो मोनदों दायखौ जाबसिनाब्लाबो रायजोफोरा नुनायखौ बुंदों दा बेवहाय सोरबा पार्टियाबो बुंफादेरदोंब्ला बेजों नोंथांमोना नांलायदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया दा जाय हस्पिटालखौ नोंथाङा रिनोभेशन खालामदों होनदों स्कुल रिपेयारिं खालामदों होनना बुंदों आं बावैसो सिगां मोनसे भिडिअ नुदोंमोन सासे फोरोंगिरिया बुंदों जे गोदोनि समाव गोदोनि सरखार बा बारग' सरखारनि समावहाय 1 लाख 2 लाखैबाबो बिथांमोना बोसोराव बा बोसोरनैयाव बेबायदि अनसुंथाइ मोनोमोन रिपेयारिंनि नामावहाय हरोमोन फान्ड एल'केट खालामोमोन नाथाय दा बेबायदि नुनो मोनला होननानै बिथाङा फोरमायो आरो दाबावैसो जों नुदों गोबांथार साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामनाय आरो एडभार्टाइजमेन्ट फोसावनाय गोबां एप्लाइबो खालामदों दा अनलाइनबो फेसिलिट खालामनानै होदों गोजोननि बाथ्रा नाथाय इन्टारभिउआव बबेबा मोनसेया जाबाय आरो गोबाङानो जायाखै जादोंब्लाबो एपइन्टमेन्ट गैया एग्जाम हस्ट खालामनो हायाखै कन्डाक्ट खालामनो हायाखै आरो बावैसो सिगां अनलाइनै रिसेन्टलि साननै जाबाय अनलाइन प्रसेसा बे क्ल'ज जाबाय दा बेबायदि ना बे मोनसे इलेक्शननि थाखाय बिथांमोननि लानाय एजेन्डा अपप्रचार पार्टिनि रायजो राजाफोरनि भट मोननो थाखाय अपप्रचारखौ सोर खालामदों खालामाखै दिनै नैबे 5 बोसोराव स्पष्ट नुगासिनो दं आरो लेटेस्ट आपडेटआ बेनो जे नैबे बर्थमाननि समावहाय सोर एडभार्टाइजमेन्ट खालामनानैहाय नंखाय बाथ्रा फोसावगासिनो दङ बे रोखा जागोन रायजोफोर नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे लाइटआबो ल' जाबाय एसे आनक्लियार जानो हानाय बेनिखायनो नेक्स्ट भिडिअ आं लाबोनो नाजागोन लोगो मस्ट नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय